हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौ बड'जब नेसनेलाव बरायना लाग्रोनाय जायो आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै लोगोफोर जोंहा मोनसे गोनांथार आपडेट ओंखारना फैदों दे जोंहा बे आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट कमिसननिफ्राय फैनाय ग्रेड 4 नि थाखाय मोनसे जोंहा आपडेट ओंखारना फैदों बेखायनो आं नोंथांमोना बे भिडिअखौ लानानै फैदों गिबियावनो आं माखासे गोनां बाथ्राखौ नोंथांमोना खोन्थाहरनो सानो दे आङो नोंथांमोननिसिम सिगाङाव भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरदोंमोन जोंहा बे जुननि 13 थारिखनिफ्राय आङो बर'नि माखासे साइन्सनि कुइसनखौ लाबोसिगोन होननानै आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरदोंमोन नाथायबा आङो भिडिअखौ लाबोनोनो हायासै सानब्रै आङो गेप्स जाबाय गेजेराव भिडिअखौ लाबोनो हायाखै मानि थाखाय लाबोनो हायाखै आं बेखौ नोंथांमोननो एसे खोन्थाहरनो सानदों दे आङो माने फरायनाया दासिमबो आंनिया जोबाखै माने दासिमबो आङो माने बिएडखौ खालामगासिनो दङ नालाय दा बिएडआव जोंहा दायो माने प्रेक्टिकेल एग्जामा गोख्रैनो जाना हाबाय आरो माने थाबैनो जाना हाबाय माने बिथांमोना डेटखौ होआखैमोन आरो माब्ला जागोन नाथायबा बिथांमोना लोगो लोगो डेटखौ होनानै जोंखौ नेक्स्ट दिननिफ्राय प्रेक्टिकेल एग्जामखौ होनो होबाय आरो बेजों लोगोसे माखासे माने एसाइनमेन्ट बायदिसिना गोबां लिरनांगौ होदोंमोन जेनेबा डेट होआलासिनो बिथांमोना एसे होनायखाय एसे उसुबिदा जानायखाय माने भिडिअखौ आङो माने सोलाबासै आरो बानायनो बेहाय माखासे माने लिरनांगौ जाबाय नालाय बिनि थाखायनो आं नोंथांमोननो भिडिअखौ लाबोनो हानाय जायासै आरो आपडेटखौबो आं नोंथांमोननो हरनो हानाय जायासै गोबां लिरनांगौ जायो नालाय बिएडआव आरो प्रेक्टिकेल एग्जामबो जायो जायफोर बिएड लानाय सिगाङाव बिथांमोनाथ' मिथिखागौ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम निमाहा बियो दै आं एबारनिफ्राय कुइसनखौ लाबोनो नाजागोन दासिमबो जोंहा एग्जामा जोबाखै दायो माने बांद्राय अखा हाबाय थानायनि थाखाय गुवाहाटियाव जोंहा माने एग्जामफोरखौ पस्टपन खालामना होजोब्बाय आरो दा बेनिखायनो जोंनियाबो बेहाय माने पस्टपन जाफाबाय आरो दा बेनिखायनो नोंथांमोना जेसे हायो चेनेलाव आपडेट खालामनो नाजा नोंथांमोना कुइसनफोरखौ एबारनिफ्राय बर'नि मोनबाय थासिगोन नोंथांमोना चेनेलाव आपडेट थानो नाजाबानो जाबाय दा दिनैनि गोनां भिडिअ बेनो जाहैबाय लोगोफोर जोंहा सिलेबासा ओंखारना फैबाय दे ग्रेड 4 साख्रिनि थाखाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट कमिसननि थाखाय दा बेहाय मा होनदों आं बेखौ नोंथांमोननो एसे मोजाङै बुजायना हरनो सानदों जोंहा बे ग्रेड 4 नि एग्जामा सानसेयावनो जागोन दे बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय माने ओरै आरो लोगोफोर जायफोर नोंथांमोना बे क्लास 8 पाससिमल' साख्रिखौ एप्लाइ खालामनाय नोंथांमोननि एग्जामाबो सेम डेआवनो जागोन मोनसे डेआवनो जागोन आरो बेजों लोगोसे जायफोर मेट्रिक पास जानानै बे ग्रेड 4 नि साख्रिखौ एप्लाइ खालामनाय नोंथांमोननि एग्जामाबो सेम डेआवनो जागोन माने सानसेयावनो जागोन एखे सानावनो जागोन होननानै बेखौ बेहाय मेनसन खालामना होखादों दानिया आं नोंथांमोननो खोन्थाहरनि जायफोर नोंथांमोना क्लास 8 पास जानाय साख्रिखौ एप्लाइ खालामनाय नोंथांमोना मा फरायनांगोन बेखौ बेहाय खोन्थादों नोंथांमोना बेहाय नायबानो जाबाय SCERT जोंहा बे जायफोर सेबानि बे बुकफोरानो जोंहा SCERT जायो दा बेहाय नोंथांमोना बेफोर बुकखौ नायनांगोन क्लास 8 नि माखौ नायनांगोन क्लास 8 नि बुक्सफोरखौ नायदो बेजों लोगोसे क्लास 7 6 बेफोरनि गासैबो नोंथांमोना बुक्सफोरखौ नायबानो जाबाय आरो बेजों लोगोसे जायफोर मेट्रिक पास जानाय नोंथांमोना मा नायनांगोन क्लास 10 नि 9 नि 8 नि बेफोर गासैबो माने मेथ्सफोरखौ नोंथांमोना नायनांगोन एबा कुइसनफोरखौ नोंथांमोना नायनो नांगोन बेजों लोगोसे नोंथांमोना बेखौ टेनसन खालामनाङा एसे बुजियाखै जानो हागौ आं गाहायाव नोंथांमोना खोन्थाहरगासिनो दङ जेरै नोंथांमोना नायनांगोन सिलेबासा बेहाय एखेयानो दै जायफोर नोंथांमोना क्लास 8 पास जानायनि साख्रिखौ एप्लाइ खालामनाय नोंथांमोननि सिलेबासाबो एखे मेट्रिक पास जाखांनायनि उनाव नोंथांमोना जुदि बे ग्रेड 4 नि साख्रिखौ एप्लाइ खालामदोंबा नोंथांमोननि साख्रिनि सिलेबासाबो एखे बेखौ नोंथांमोना नायनो हागोन जेरै इंलिश होनाय दङ ससियेल स्टाडिस दङ मेथामेटिक्स दङ जेनेरेल नलेज दङ मेन्टेल एबिलिटि एन्ड लजिकेल रिजनिं दा नोंथांमोना बुजियाखै जानो हागौ जोंहा बे इंलिशआव माबायदि कुइसन फैनो हागौ दा बेहाय जोंहा बेसिक इंलिशआ फैगोन दे बेसिक इंलिश लेंगुवेजआ फैगोन बेसिक होनोबा बेहाय नोंनि भइस फैगोन नेरेसन फैगोन सेन्टेन्स कारेक्सन फैगोन एरर डिटेक्सन फैगोन दा बेफोरखौ नोंथांमोना एसे मोजाङै नायनो थाखाय मा खालाम भिडिअनि डिसक्रिपसनाव आं अफिसियेल वेबसाइटनि लिंक होनानै दोनदों दै दा बेहाय आं लिरनानै होदों इंलिशनि सिङाव जोंहा मा कुइसना फैनो हागौ मा टपिकनि सायाव फैनो हागौ आं बेखौ एसे लिरनानै दोनदों नोंथांमोना एसे चेक खालामहैबानो जाबाय ससियेल स्टाडिस होनोबाथ' आं माखासे कुइसनखौ नोंथांमोननो ससियेल स्टाडिसनि बागै होखाबायानो नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव नायहैयाखैबा एसे नायहैबानो जाबाय हमनो हागोन माबायदि कुइसना फैनो हागौ आं बिनि बागैबो लिरनानै दोनदों ससियेल स्टेटासआव जोंहा बुहुमखौरां फैनो हागौ रांखावरि फैनो हागौ राजखान्थियारि माखासे कुइसन फैनो हागौ बिनि बागैबो आं एसे लिरनानै दोनदों नोंथांमोना बेखौ नायहैबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो गियो मेथ्सआव जोंहा एसे गोरा फैनो हागौ बेबायदिनो माने मेथ्सआ एसे गोरा जायो होननानै नोंथांमोना एसे माने मेथ्सनि बागै एसे माने गोरायै नायो आरो नोंथांमोना मेथ्सखौ नोंथांमोना जेबो सिन्था खालामनांगौ गोनांथि गैया जोंहा बे ग्रेड 4 साख्रिनि थाखाय मेथ्सआव गोरलै कुइसन फैगोन नोंथांमोना क्लास 9 10 नि मेथ्सफोरखौल' एसे फरायना नायबानो जाबाय 8 नि मेथ्सफोरखौल' नाय गोरा फैया नोंथांमोना बेखौ नायबानो एसे हमनो हागोन
दा बिनिफ्राय जोंहा जेनेरेल नलेजआवथ' नोंथांमोना मिथिखागौ जोंहा इन्डियान जिअ'ग्राफिनि माखासे फैगोन आसामनि माखासे जिअ'ग्राफिनि कुइसन फैगोन जेनेरेल नलेजआव जोंहा बे आसाम हिस्टरिनिबो फैनो हागौ आरो बेजों लोगोसे जोंहा इन्डियान हिस्टरिनि माखासे कुइसन फैगोन बेखौ नोंथांमोना एसे नायबानो जाबाय आं नोंथांमोनाथ' जेनेरेल नलेजनि माखासे कुइसनफोरखौ होखाबानो भिडिअ बानायनानै एसे नोंथांमोना नायबानो जाबाय बेबादिनो नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांदो आं नोंथांमोननो गासिबो डिटेल्स एसे लिरनानै होदों जाहाथे नोंथांमोना हमनो हायो जेनेरेल नलेजनि सिङाव जोङो मा साबजेक्टखौ फरायनांगोन दानिया फैदो जोंहा इ नाम्बाराव मेन्टेल एबिलिटि एन्ड लजिकेल रिजनिं दा जोंहा बे लोगोफोर मेन्टेल एबिलिटि आरो लजिकेल रिजनिंबो माखासे कुइसना फैगोन होननानै बेखौ मेनसन खालामनानै होखाबाय दै दा बेहाय बारा माने गोरा फैनाय नङा लजिकेल रिजनिंआथ' गोरलैसो जाखायो नोंथांमोनाथ' मिथिखागौ दा बेहाय आङो नोंथांमोननो माखासे कुइसनफोरखौ लाबोबाय थागोन दे चेनेलनि गेजेरजों जाहाथे नोंथांमोना बेसिक बे लजिकेल रिजनिं एबा मेन्टेल एबिलिटिखौ एसे मोजाङै बुजिनो हायो बिनि थाखाय आं भिडिअ लाबोगोन नाजागोन नोंथांमोना मात्र चेनेलाव एसे आपडेटखौ थाबानो जाबाय एग्जामा दासिमबो जोबाखै आंनिया नाथायबा जेब्ला एग्जामा जोबगोन अब्ला आङो सानसेयावनो माने मोननै मोनथाम भिडिअ लाबोनानै नोंथांमोना बुजायनो नाजागोन नोंथांमोना मात्र चेनेलाव एसे आपडेट थाबानो जाबाय दा बेहाय जोंहा बे ग्रेड 4 नि एग्जाम जागोनाव जोंहा खैथा कुइसन थागोन बेखौबो खोन्थादों दै गासै 135टा बे कुइसन थागोन नाथायबा जोबोद मोजां खोथा जोंहा बेहाय नेगेटिभ मार्किं थानाय नङा जुदि नोंथाङा गोरोन्थि एन्सारखौ होदोंबाबो नोंथांनिफ्राय मार्कखौ दाननाय जानाय नङा होननानै बेहाय बुंदों दा बेहाय मोनसे कुइसननियाव जुदि एन्सारखौ नोंथांमोना कारेक्ट एन्सार होनो हायोबा 1 मार्कखौ मोननो हागोन होननानै बेहाय बुंदों माने मोनसे कुइसनाव जोंहा 1 मार्क दङ दा बेनिफ्राय बे 135 कुइसनखौ नोंथांमोना होनो थाखाय 2 घन्टा समखौ मोननो हागोन 120 मिनिट्स नोंथांमोना मोननो हागोन होननानै बेहाय बुंदों 2 घन्टानि गेजेराव नोंथांमोना एग्जामखौ होनो नांगोन दा बिनिफ्राय रिटेन एग्जामा माला जागोन बेनि बागै बिथांमोना एसे उनाव खोन्थाहरगोननो दा नोंथांमोना एसे नेनानै थानो नांसिगोन बिनि उनाव जायफोर नोंथांमोना सेलेक्ट जायो बिथांमोना इन्टारभिउ नङाबा स्किल टेस्टनि थाखाय फैनांगोन माने बिथांमोनखौ लिंहरगोन होननानै बेहाय बुंदों दै दा बेखिनियानो लोगोफोर जेब्ला बे रिटेन एग्जामनि माखासे डेटआ ओंखारो अब्ला आं नोंथांमोननो भिडिअखौ बानायना खोन्थाहरगोन आरो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाथारदै नोंथांमोना जाहाथे गोनां कुइसनफोरखौ मोननो हायो आं नोंथांमोननो सानफ्रामबो भिडिअ लाबोनो नाजागोन बे भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलखौ जायफोर साबस्क्राइब खालामना लायाखै गोख्रैनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन गोजोन्थों लोगोफोर